होबोनांगौमोननो बै समाव दिनैहाय सोमावसारनानै बर'फ्रा बे पर्जासिम सफैबाय। गाबोनबो जुदि 6था हारिनो एसटि होनाय जायोब्ला जों बिसोरजों हास्लाबनाय नङा मानगोनां रायजो राजामोन। जोङोहाय बै समनि बायदि 1860 नि बायदि दखानाव काप सुहोनानै होबोनांगोन। खाथिनि दखानाव बा सोरनावबा न'खराव गुबुन हारिनि न'खराव ओंखाम जाहैयोबा थोरसि सुसे सुनानै न' लिरसोनानै होबोनांगोन मानगोनां रायजो राजामोन। दिनैहाय बै आहमफोरा 600 बोसोर सासन खालामखांनायनि उनाव राजबंशीफ्रा मोनथिबाय 6 मासल' रायजो सासन खालामनो मोनदोंमोननो। बे समावनो बिसोरो स्कुल कलेज इउनिभार्सिटि गावसिनि खथाखौ बिराद बुरजा सोसननानै लाखादोंमोन। खोनाबायना? आरो गाबोन समफोर बिसोरो बे जोंनि खथायावनो हाबफैबावोबा सैद'थायाव 20टा जाफैयोबा जोङो बैबायदिनो अबस्था जागोन मानगोनां रायजो राजामोन। दिनैहाय बर'फोरनि हालोदा बेबायदि। दिनैहाय एनअसि हरदों हाग्रामा महिलारिया। एनअसि हरनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन रायजो राजामोन। दाना मा जाबाय? एनअसिया लांदां। 6था हारिनो जेरैबाबो एसटि होनांगौ होननानै लिरना हरबाय। जुदि हाग्रामा महिलारिनि एनअसियाव नैबे लक सभायाव बर'फोरनि खथि जानो मोना, नैबे एमसिएलए फोरनि खथायाव बर'फोरनि खथि जानो मोना, नैबे स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव मोनफ्रोमबो बर'फोरनि खथाफोराव खुनु खथि जानो मोननाय नङा होननानै लिरनानै हरनायमोनब्ला जोंहाबो जेबो बुंनांगौ गैयामोन मानगोनां रायजो राजामोन। दिनैहाय जों जेखौ जागोन बिथांमोनाबो बेखौनो जाफैगोन। दिनैहाय हाग्रामा महिलारिया मा जों बेबायदि होननायखौ खोनानानै दाख्लि बुंबायनो बे फाग्ला केरल नार्जारियानि लिरनायानो जाबायनो। केरल नार्जारियासो लिरलायबायनो दाना। आरो गाव थिननायखौसो केरल नार्जारि लिरदोंना गावनि सेक्रेटारिया। दाना मा बाथ्राया जाबाय खोनासं, जुदि केरल नार्जारिया लिरब्लानो जायोब्ला गाबोन समफोर हाग्रामा महिलारिया जोंनि मोननांगौ मोन्थाइफोरखौ जाख्ल'जोब्बाय, लोंस्रुजोब्बाय, दुर्निथि खालामबाय, बिथांखौ फासि होनांसिगौ होनबाबो गनायगोन नामा बिदिब्ला? हो? गनायगोन नामा बिदिब्ला? बेबायदि अबस्था। बै 6था हारिखौ आरजिआइ मानगोनां खोनासंदै बिराद सिरियास। आरजिआइ रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाया 8 बार रिजेक्ट खालामहरदोंनो। 8 बार। नोंसोर एसटि जानो हाया, नोंसोरहा क्राइटेरिया गैया होननानै 8 बार रिजेक्ट खालामहरदोंनो। दा बिथांमोना एसटि जानायनि खुनु जे बेबायदि क्राइटेरिया गैया। जुदि खुनु मथे मिलायोब्ला रांखान्थि अबस्थायाल' एसे मिलायोनो। बे राजबंशीफोरनावबो एसे एनै गोरिब दंनो, बेखिनियाल' मिलायोनो। आरो बेनिफ्राय गुबुना मोनसेबो मिलायानो। आरजिआइआ एसटि होनांगौ होनायानि नायबिजिरग्राया रिजेक्ट खालामहरबाय, रिजेक्ट 8 बार। दा बेखौ खोनानानै हाग्रामा महिलारिया नाटक खालामनो नागिरदोंमोन। गावसो नाटक खालामनो नागिरदोंमोन। नाटकआ जों मारै खालामनो नागिरदोंमोन होननानै बुजियो। दाख्लै मिटिंफोराव नुदोंना, बिराद गिदिर मिटिं लेंबा हाग्रामा महिलारिया मा बुङो खोनाबाय? ओइ राजबंशी हकल आपनार लगत एसटि हब होनसै। बे बर' गिलाव बर' खन्न खइले खाराब फायरे जानसैलाय। ओइ बर' रायजोफोर, रायजो राजाफोर, आंनि गोसोआवबो बड'लेण्ड दं, आंनोबो बड'लेण्ड नांगौ होनसैलाय दाना मोनसे मिटिंआवनो। होद फाग्लाफ्रा बुजिबायसो नामाब्रा जानसैलाय। नंना नङा दे? नोंसोरथ' थांनानै खोनादों। दा बैबायदि 6था हारिनो एसटि होनाय, बड'लेण्ड होनायखौ लानानै हाग्रामा महिलारि गावसो नाटक खालामगासिनो दं। रायजो थांदोंमोन। दाना मा जालायबाय? 8 थारिख जानुवारि दाख्लि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स सोलिगासिनो दंमोन। खोनाबाय दा? दाना मा जाबाय? मदि केबिनेटआ
बेलासि 7टा 8टासो समाव 6टा हारिनो एसटि होनाय जाथोंसै होननानै पास खालामबाय दाना पास खालामनानै लाबाय अब्लासो हाग्रामा महिलारिया थोर गिबाय दाना हाब 6टा हारिनो एसटि होबाथ' आंनि सिटआबो थानाय नङा माथो नो दाना होलांबाय हरजों हर दिल्ली दाना दिल्लीयाव थांबाय हरजों हर दाना मा बुंबायनो हाब मा खालामनो नागिरखो सार जाबायनो अमित शाह राजनाथ सिंहमोनखौ लोगो हमनानै माथो होनलाय 6टा हारिनो एसटि होनो केबिनेट पास खालामनानै लाबाय होननानै सोंहैबायनो औ जाबाय बिस्राथ' खालामबाय नालाय हाब होनबाथ' आंनि सिटआबो थानाय नङा माथो होननानै बुंबायनो अब्लासो मोखांसोम हा नोंनोथ' एनअसि हरदोंमोन होनांसिगौ होननानै दालाय माथो जाफैखो जाबायनो दाना उफायथ' गैला मोखां सोम जानानै थमले ओंखारबोबायनो बियो दाना लागावना होबाय मिडियानि सिगाङाव ओजोंबोथ' एसटि होआ होननानै बुंनो हाला बड'लेण्ड नांगौ होननानैबो बुंनो हाला दाना मा जाबाय बेलेगत हक নহক आमार बिटिसि काउन्सिलत एसटि हब लागेनो दांना होबाय दिल्लीयावनो बड'लेण्ड ओइ एबसु एनडिबिपि पिपल जयेन्ट एक्सन कमिटि बड'लेण्ड डिमान्ड खरा नाटक लागायना होबाय दिल्लीयावनो मोनहां अबस्थायावनो नाटकसोलायनो 110% नाटकनो फाग्ला 100ल'सो थायो पारसेन्टआ बे 10आलाय बबेनिफ्रायथो फैलायखो हा रायजो राजानोमोन बेना पारसेन्टआबो 10 बारायलायबाय दाना 100